हाय लोगोफोर दिनैनि बे इउके बड' प्रडाक्ट चेनेलनि जानानै दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव दैज्लांनि समाव बयबो ज'ज'यै माइ गायनायनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव आं गोदानै भिडिअ खालामनाय जादों। नोंथांमोनहा नायनो हागोन। नैबे माइ गायग्राफ्रा गायगासिनो दं। आयंखौबो लाफादों आंहा नै नोंखौ सिनायखायो एक्टर होननानै माइ गायसोग्रा होननानै ओमफ्राय माइखौनो गायनो रोंखाया हनै बोसोरनैसो सोलोंबावनांगोन माइ गायनो। जा गोलाव गायबोखाबायनो जोङो फैबायसो लाहरबाय आंखौ 이걸로 같이 가지. दा देखायफिनगोनब्रा आङो